गौराङाव दा फैखालि माइरिबो ट्राफिकबो दङ लाखिगासिनो जोंबो रिलेटिभ पाब्लिकआव मोनसे डिलिभारि हैनो नागिरदों फंबायजों आंजों दा फैखाथार आइरिबो हमजाजोबगोनबो 1000 सौगोनबो हेलमेट गैयाबा गार्डेन गौरां गार्डेन मोनफैबाय नै गौरां गार्डेनाव हाबफैनांगौलै बाव थान्दानो स्प्राइट लाबोनानै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलसिम मोजां बरायबाय दा दंबाय जों रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव मा नाम होनोमोनलाय नोंथां मा नाम होनोमोनलाय हा राहुल मा लिरो दा राहुलखौ लोगो हमनो फैदोंमोन जोंनो रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव दंजोबो गारिफ्रा स्कुल गनाय टाइम जाबाय नालाय लांफैदों नै आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय स' नोंसोर सापर्ट होबाय थाबानो जाबाय सापर्ट होलांबाय था नै गारिया बा दंखायो स्कुल गनाय टाइम जाबाय नालाय लांफैदो नै नायनो हागोन गारि खि गारि खारजोब मोजां बल फिल्ड मिटिं हल जागोन दां बावना फैगौ फैयाखै बास्केटबल गेलेग्रा स' गाइस दा जों ओंखारबाय आदायाबो फास्टखौ लाखिबाय ओमफ्राय रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव जायफोरनि गथ'फ्रा फरायो फुरा माहाजोन मालदारफोरनिसो गथ' जानांगौ आंनिबा आंनि साननायाव माने गारिफ्रा फुरा गिदिर गिदिरखा बाहाय कार दंजोबो बाहाय दिनै गरम बन्दनि थाखाय गथ'फोरखौ लांफैजोब्बायानो बांसिनानो बिनि थाखाय नोंथांमोना फुरा गारि नुदों बाहाय क्लास टाइमाव गबायमोन बे समाव नै गासिबो गारिजों ओरैजाय फेसिलिटिफ्रा मोजां जाजोबो बाहाय माने जायफोरा थाखा फैसा गोनां बेफोर सोनो हागोन नोंथांमोनाबो सोफैनो हागोन जायफोरा गोसो दङ गाव गावनि गथ'फोरखौ दा ओंखारलांबायानो जोङो नै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो जोंना सिकिउरिटि गार्डआ सिनायो नालाय बाय लाबायनो जोंखौ दा क'क्राझार फारसे जों आगान होफिनबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर शेयार खालामथार दै सापर्ट खालाम एसे जोंखौबो